सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंजा सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटिसिएलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनहा नागिरना दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगु बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इउथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन थारैनो इउपिपिएल दोलोआ गोमाबाय नामा एबा गोमामारसिगोन नामा बिथांमोन एबा जायफोरा इउपिपिएलनि लिडार एबा आइटिसिएलफोरखौ माने नुनो मोनला एबा ससियेल मिडियायाव नुनो मोनला एबा निउसनि